आच्छा जायखिजाया नोंथाङा बे जायगासिम सौफैनो थाखाय ओमफ्राय जिखुनु नैबे टाइम लेप्स शटखौ नायदो नोंथांमोना बिसिम सौफैनोबा डाइरेक्टबो नायबानो मोनसिगोन। नोंथांमोना बे टाइम लेप्सखौ नायनानै एसेबाबो मोनथिदों जानांगौ जिखुनु बेखौ नायनानै एसे फैनो हागोन आरो जायफ्रा फैबाय थानाय बांद्राय जेबो नङा आरो मेपआव नायनानैबाबो एसे फैनो हागोन आरो हाय हेल' फ्रेन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जों दा थांगासिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव माबायदि थांनानै नायनायनो नायलांबाय दा बयबोथ' थांबाय आंबो खनसे नायनायनिसो सानबाय ओमफ्राय बयनिबो भिडिअ'थ' नुगोबाय ओमफ्राय लामाया बोरै बोरै आं खोन्थालांनो नाजागोन आरो सोरबाफोर फैफेरै मानसिफ्रा जाहाथे थांनो हायो नायलांबाय दा जिखुनु काजलगावनिफ्राय फैनानै सिदा थांबाय थानांगौ नै साउन्डआ बांद्राय फैया जानो हागौ जायखिजाया आं दायो मोजाङै खोन्थाफिनगोन थोजासे नायलांबाय दा माबायदि मोनाबिलि पिकनिक स्पटखौ This is a Bengtol बेंटल मोनफैबाय जोङो बेनिफ्राय सिदा थांनांगौ ओरैजाय जायफ्रा बेंटलसिम फैफेरखानाय आरो मोनथिखानाय बेफोरथ' थांनो इजि जागोन बेंटलनिफ्राय मोनथिखानायफोरनि थाखाय जायखिजाया ओरै सिदा थांनानै एसे गोजान फैनायनि बारा नै बेयाव मोनफैबाय ओमफ्राय ओरै थांबाथ' दा गारिया मोननो बारा गोजान गैला एसे मोनफैबाय आरो नै ओरैबायदि मोजां जायगा खोनाया माया दैखौ होननाया ओमफ्राय बेजों थांथारनांगौ जों मोनाबिलि थांनो नागिरनाया ओरैजाय बे लामाखौ बारखोथारनांगौ आरो जोङो दादगारि सिगाङाव जायफ्रा सिगाङाव आंनि भिडिअखौ नायो गोजाम भिडिअ नायदों बिसोरहा मोनथिखायो आं भुटानाव हाबखांनाय मोनसे भिडिअ दङ बेयाव नुगोन ओमफ्राय जोङो दादगारियाव फैबाय ओरै बेरायफैग्राय ओरैजाय दङ भुटान गेट बेनिफ्राय जोङो दायोहाय थांगोन पिकनिक स्पटआव बेनो जाबाय भुटान गेट दाथ' कर'नानि थाखाय हाबनो मोना बेयाव बेखायनो जों थाङाखै दादगारि बाजारावसो बेरायफैदों बेनिफ्राय ओरै लानानै माखासे पिकनिकआव जाहैनो माल लानानै थांसै आरो जों पिकनिक स्पटआव थांनांगौ थांनानै 4 किल'मिटारसो जायो ओरैनिफ्राय ओरै हाबनांगौ आरो दा थांसै नायलांबाय थादों उसुं दा सोर फैदों ए थुलुंगा मैयाथ' लोगो मोनखानाय बेखौ ओरैजाय माखासे आंनि भिडिअ गासिखौबो नुखायो बिसोरखौ गासिखौबो लोगोफोर एसे नायबाय थाग्राफ्रा सिनायखायो आरो नोंथाङा दा माबायदि मोनदों फैनानै दादगारियाव मम' जानोसै दादगारिनि मम' सम' जानानै दा थांफिननोसै मोनाबिलि पिकनिक स्पटआव ओमफ्राय दा नायलांदो जों ओरै फैबाय थांसै बेनो जाबाय इन्डियान गेट दासिमबो मोजां जाजोबाखै ओरै थांनांगौ सिदाथ' मा सावजायाबा लामाया बेबायदिनो एसे अन्थाइ फाखा नङा आरो
Welcome to Mwnabili picnic spot. जों दा सफैबाय जायगाखौ ओरै एसे सिगाङाव दावखोलांथारना नायनोसै पुरानो जायगायालाय बारा गाज्रिद्राय नङा मोजाङानो बिराद मोजां मोनो किन्तु बाइकनि थाखाय बिराद मोजां गारि गिदिरजों फैबा एसे खस्थ'सिन गारि हेभि नङाबा आरो गिदिरा गारि दाब्ले दाब्लेफोरजों फैनाङा एसे दाब्लां दाब्लांफोरजों फैबा साबसिन जागोन आरो I mean गोजौ गोजौजों आरो गोजौ गोजौ गारिजों फैनांगोन आरो हानायखिनिखौ देखायनो नाजागोन मा मा दं मा मा गैया माबायदि जायगाफ्रा एक्सपिरियेन्स लानो एसे नायलांबाय थादो जोबजासे ओरैजाय फुरा जोब आरो पिकनिकखौ बेयाव गोसो बायदि जानो हायो आं हरैजाय केमेरायाव नुहुराखै जानांगौ ओमफ्राय माबा दं आरो इउरिनाल आरो ओरैजाय बेयाव टिकेट लाबाय जानांगौ दा ओरैजाय हाबलांसै ओरैजाय बाब्रे सान्दुङा बारा बारा नोगोर गुदुं जाबाय नै बे दालाङा मानसिफोरनि भिडिअआवसो नुयोमोन आङो नै दिनै मेगनजों नुफैबायलै नोंसोरबो सोरबा फैना नायफैदो बाब्रे बाब हाइ फाइ सिगाङावथ' बिदि दखान नुवाखैमोन दा ओरै फुरा दखान जाबाय नै अबेबा अबेबा जानो थाखाय ओइ सोरबा सोरबा जागासिनो बाजैमोन दं मादैमोन दं आरो हरैबो दङ ओइ हैया रेंगा गेलेग्रा दं गाखोहैनो नांगोन दा हायोबा This is a Mwnabili picnic spot बेयाव जिरायनो हागोन खोमा ओरै गोजौआव मानखोलांथारसै मा मा नुयो बोरैबा बेयाव बादा माबा जाफैथ'नाय बायदि मोनो वेलकाम टू Mwnabili रेस्टुरेंट नो शायद उधर रेस्टोरेंट है उधर तो बहुत दुकान है नोंथांमोनाबो फैनानै नायबाय बिराद मोनसिगोन आलोगा पुरा मजायानो दरसा पुरा दंफां साया सायानो सिरि बिराद मोजां मोनो किन्तु बेयाव भिडिअ जेरैबायदि नुदों बेबायदि नङा फैनानै नायबा एसे मोजां मोनो ओमफ्राय किन्तु लामायाव एसे खस्थ' मोनगोन बांद्राय बांद्राय जेबो नङा बिसिम सफैबा मोजां मोनगोन आरो ओमफ्राय लामा फैनायखिनियाल' एसे खस्थ' किन्तु बाइकफोरजों फैबा एसे साबसिन बायदि मोनदों आङो ओमफ्राय कारफोरजों एसे खस्थ' बायदि मोनदों जायखिजाया फैनानै नायफैनो हागोन आरो बिराद मोजां मोनदों किन्तु बांद्राय नेगेटिभ साननो नाङा दै जेरै पिकनिकआवलाय माथो मोनथिखायोना जानाय लोंनाय पार्टि टार्टि बेफोरथ' जाखायो सोलिखायो किन्तु ओमफ्राय लिमिट क्रस खालामनाङा बांद्राय आदसा दसेबाव जिरायनोसै बिनिफ्राय दा थांफिनसै एसे इन्जय खालामसै जिरायनानै दसे आरामनो गोजान बार जानोसै बैयाव मादैमोन बाजैमोन पिकनिक जागासिनो आरो नै बांद्राय क्लियार नुवाखै गोजानाव जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो जिखुनु भिडिअ दिनै बावनो जोब्बाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जायखिजाया बाय बाय आदसा बे भिडिअसिम सफैनो थाखाय काजलगावनि